आं बेखौ खालामनो सानदों बिटिसिनि बायजोआव थानाय जे बड'लेण्ड गेस्ट हाउस बे गेस्ट हाउसआव थानायाव माबाफोर गोदान नेमखान्थि बानायफिनबाय नामा आं बेखौ हाउसनि गेजेरजों जोंनि जाय बिथांमोनहा जिए बिथांमोननि आं मिथिनो लुबैदों। Honorable CM. Honorable Speaker and House, BTC नि बायजोआव थानाय बड'लेण्ड आलासि न'आव थाहैनाय माखासे मावफारि खान्थिफोर दङ आरो बे खान्थिनि गेजेरजोंनो बे गेस्ट हाउसआव थानो होनाय जायो। नाथाय COVID-19 जेब्लानिफ्राय जागायदों बै समनिफ्राय मोनसेबो गेस्ट हाउसआव मानसिफ्रा गोबां समनिफ्राय थाहैनो हायाखै। इभेन बेवहाय थानाय स्टाफफ्राबो गोबां इरेगुलार जानानै दङ आरो बिसोरखौ जोङो पस्ट खालामनो हायाखै डिउटि खालामनो थाखाय मानोना कभिडआ जेब्लासिम जोबनाय नङा बिथांमोननि लाइफ रिस्क दङ। दा बेनिखायनो बिथांमोनखौ खामानि मावनायाव जोङो रेगुलारलि डिउटि खालामनांगौ होननानै पस्ट खालामनो हायाखै आरो रिसेन्टलि दिल्लीयाव लकडाउन डिक्लेयार जाफिनदों। दा बेनिखायनो माखासे एबनर्मेल जानानै दङ। नाथाय जिखिनि आगोलनि गभर्नमेन्टआ नेमखान्थिफोर बानायदोंमोन बे नेमखान्थिनि गेजेरजोंनो बियो सोलिगोन आरो सोलिगासिनो दङ। जोङो दासिमबो माखासे नेमखान्थिफोरखौ सोलायनायनि थाखाय जों फिल खालामाखै। बेखौ इयुनाव गोनां जायोबा जों सावरायलायनायनि गेजेरजों बे नेमखान्थिफोरखौ सोलायगोन। बेवहाय एसे बुजिया जादों बेबायदि साप्लिमेन्टारि कुइसन बेवहाय बुंदों सोरबाबो जुदि थायोबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि एप्लिकेसन होनांगौ। प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बिटिसिआव सासेल' थायो। बेनिखायनो जिएडिनि माखासे अफिसारफोर थायो, आन्डार सेक्रेटारि सेक्रेटारि थायो। बिथांमोननो होयोबा साबसिन नामा? खारन प्रिन्सिपाल सेक्रेटारि बा सासेल' थानायनि बिजि जायो बिथाङा। बेनि थाखायनो माखासे आदार डेपुटि सेक्रेटारियानो जा आन्डार सेक्रेटारि बिथांमोननो होनाया दरकार दं। बेनिफ्राय जिहेतु आंबो सासे एमसिएल जाबाय, जोंहा गोबांथार एक्स एमसिएल बिथांमोन दं। दा बिथांमोन थाहैयोबा इमारजेन्सियाव एखमबा जोंनि जाय केयारटेकार बिथांमोन थायो बिथांमोना माबायदि रिपर्ट देखायो जोंनि काउन्सिलनिफ्राय बेखौ बिथोन हरनाया दरकार दं। खारन बिथांमोना जेब्ला थाङो रुम गैया माबा गैया बुंबाय थादों। बेनिफ्राय जिहेतु जों बै समाव काउन्सिल सालायनाय समाव जों मोनसे सिद्धान्त लादोंमोन। बे सिद्धान्तआ जाबाय जों गुसु खालाम माखासे सुंद' दं बेखौनो आं क्लियार सोंनो लुबैदों। जिहेतु आं मोनथिनो लुबैदों जोंनि गोबां गथ'फ्रा गेलेनो थाङो, गेलेनानै बायह्रानिफ्राय फैयो। बायह्रानिफ्राय फैनाय समाव जोंहा पकेटाव जा दिल्लीयाव जा बिथांमोना बायह्रायाव फैनानै सानसे साननै टिकेट मोननायाव बिथांमोना थानांगौ जायो। बे समाव जुदि जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारियावसो सोंनानै थाहरनांगौबा सोरबा इएमआवसो सोंनानै थाहरनांगौबा बे जोंनि थाखाय जे मिनिंजों जों बायदोंमोन सोरबाफोर लोमजानानै थाहैनाय बेनि फेमिलिफ्रा बे हाउसआव थाहैनायाव जुदि जों प्रिन्सिपाल सेक्रेटारियावसो सोंनानै थाहैनांगौबा बेयो एसे गोरोन्थि जागोन नामा? ओंखायनो आं खावलायनो लुबैदों हाउसनि गेजेरजों जाहाथे बेफोरखौ एसे मिनिमाइज खालामनानै गेस्ट हाउसआव थानायनि थाखाय मोनसे मोजां खालामो आरो एक्स एमसिएल बिथांमोननि थाखाय जाहाथे जेबो जोंनिनो मानसि अबे मानसिया मालाय नङा गासिबो जोंनि मानसि बिथांमोननो थानायनि थाखायबो जाहाथे मोनसे कमप्लिट डिसिसन लायो। बिथांनि जि कनसार्न बेखौ आं मोजां मोनदों। नाथाय कभिडनि सिटुएसना जोबोगौमानि जोङो गोदान गाइडलाइन आरो रुलखौ जोङो दैथायहरथ'नाय नङा। मानोना इमारजेन्सि सिटुएसनाव बेखौ हाइस्ट रेंकनिफ्राय डिल खालामनो गोनां जायो आरो थांनाय समाव गेस्ट हाउसफोरखौ नेनोनो मानसि गैया बायदि जानानै दङमोन आरो बेवहाय जेबो इन्टेनसन गैया दानि गभर्नमेन्टनिफ्राय दि सोरखौबा थानो होआ होननानै एबा बेबायदि डिस्टार्ब खालामनायनि बयबो बेवहाय थानायनि राइट दङ आरो एक्स एमसिएलफोरनि थाखाय माखासे रिजार्भेशननि थाखायबो डिसकासन जागासिनो दङ। बिथांमोना जोंनो फोरमायदों। दा बेनिखायनो कभिड सिटुएसना डेभेलप जानाय लोगो लोगोनो गोदान गाइडलाइनखौ जोङो फोसावगोन आरो बेनि थाखाय जों अलरेडि जिएडि डिपार्टमेन्टआव माखासे प्रिपारेसन जानानै दङ।
आरो मोनसेखौ आं क्लियार होफैदों जेब्ला दिल्ली गेस्ट हाउस कैलाश कुलुनिखौ एके जागोन बे समाव कैलाश कुलुनिखौ जेब्ला बायनाय जादोंमोन बेखौथ' बावबाय बै समनि एमसिएल बिथांमोना इएमआनो जाय एमसिएल बिथांमोना फार्ड 2.5 लाख थाखा जमा होनाय दंमोन फार्ड 2.5 लाख थाखा ओमफ्राय बे 2.5 लाख थाखा होनायनि थाखाय बिथांमोनखौ 50% रेहाय होनाय जायो बै समाव जाय एमसिएल इएमफोर दंमोन बेनिफ्राय गुवाहाटी खानापारा गेस्ट हाउस जोङो नामखौ समाव बे ना जों क्लियार जाना बेखौ क्लियार जानाया मोजां गासिबो खोथाखौ क्लियारै मिथिनाया मोजां माखासे कुइसन दं बेबो जानो समाजजों से घन्टाल' रायलायगोन बेनि थाखाय कुइसनखौ दोनथ'नांगौनि बाथ्रा गैया मोनसे लुबैदों हाउसनि गेजेरजों जों मोनथिनाया दरकार दं खारन खानापारा गेस्ट हाउसआव जों गोबां मानसियानो बाहाय थायो किन्तु थांबानो रुम गैया एखनबा माबा मोनसे खामानि मोजां खामानि गाज्रि नङा आं दाख्लैसो मोनसे एप्लिकेसन हरदोंमोन माने अलासाम आसारि सन्धानि कनफारेन्स हलाव एसे फिसा मिटिं बाहाय बारा मानसि जाया 20 जनसोल' जायो बेनि थाखाय आसारि सन्धानि मिटिं खालामनो आं माबा एप्लिकेसन हरदोंमोन एन्सारानो गैया गोबाव समनिफ्राय एप्लिकेसनखौ हरदोंमोन दा बेफोरनि गोनांथिखौबो जों मोनथिनांगोन मानि थाखाय जों होनो हाया माबाफोर डिफिकाल्टि दं नामा खालि बे कभिडखौ बुंबाय थाबाल' जानाय नङा कभिडजों जों सोलिलांनांगोन कभिडजोंनो जों थांनानै थानांगोन अनारेबल एमसिएल जासिगोन बेयो बेखौ थाबाय बिथाङा बुंबावगोन सीएम बिथाङा बुंबावगोन जोंहा गुवाहाटियाव गंनै सीएम बिथाङा बुंबावगोन गेस्ट हाउस दं दा बिनि स्टेटासआ मा एज पार नेशनेल गभर्नमेन्टनि कभिड प्रटोकल एज पार प्रटोकल जोंनि प्रटोकल मथे गेस्ट हाउसआ गाइड जानो हायो एज पार प्रटोकलखौ जों ब्रेक खालामालासेनो प्रटोकल मथे गासैबो गेस्ट हाउसखौ सालायनांगौ होननानै दिनै हाउसआव आङो सीएम बिथांखौ रिक्वेस्ट खालामनाय जाबाय आरो बे हाउसनि गेजेरजों नोंथांनि गेजेरजों गुवाहाटीनि मोननै जिथु गेस्ट हाउस बे गेस्ट हाउसनि अबस्थाया दा मा अबस्थायाव दङ बेखौ मिथिनो थाखाय आङो गसंनाय खालामो Honorable Speaker, बिथांमोननि जि concern गेस्ट हाउसआ सोलिनांगोन गेस्ट हाउसआव सोलिबायानो थागोन बेवहाय जेबो उसुबिदा गैया नाथाय कुनु सासे स्टाफखौ नोंथाङा पस्ट खालामनो हायाखि डिउटि खालामनानै बेबायदि सिचुएसनाव बियो मोनसे ह्युमेनिटेरियान ग्राउन्ड बेखौ नोंथाङा इगनर खालामनो हाया सेकेन्ड जि खोथा बुंदों गुवाहाटीनि गेस्ट हाउस मोनसे गेस्ट हाउसखौ जोङो इसिनि मोनसे डिसिसन लानानै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ अफिस सालायनो होदों आरो मोनसे गेस्ट हाउसआ रिनोभेसन जागासिनो दङ दा बेवहाय बे रिनोभेसन जानाय समाव बबेबा गेस्ट हाउसआव जुदि जायगा थाया रुम थाया दा बेखौथ' बेबायदिनो रिप्लाय होनांगोन दा बेखौ आदारवाइज लानो नाङा बेवहाय जेबो पलिटिक्स गैया बे गेस्ट हाउसआ बयनिबो जोंनिबो नङा नोंथांमोननिबो नङा बे बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि दा बेनिखायनो बेखौ लानानै बेबायदि गोनो गोथो साननायनिफ्राय बारा लाब जागोन होननानै आं सानाखै मोनफ्रोमबो गेस्ट हाउसनि अबस्थाया मोजां नङा केलकातानि गेस्ट हाउसआ गावब्रेनानै दङ द्वारकानि गेस्ट हाउसनि अबस्थाया मोजां नङा कैलाश कल'नियाबो रिनोभेसन खालामनो थांगासिनो दङ गुवाहाटीनि जि गेस्ट हाउस खानापारा बिनि अबस्थायाबो मोजां नङा बिनि वाटार बिनि इलेक्ट्रिसिटि बे कमप्लिटलि डेमेज जाना दङ आगोलनि गभर्नमेन्टनि समावनो दा बेवहाय गेस्ट हाउसआव थानाय थानायखौ जिसिं गुरुत्व होदों बै गेस्ट हाउसफोरखौ मोजाङै लाखिनो बिनि सिस्टेमफोरखौ मोजाङै लाखिनो आगोलनिफ्रायनो थिक खालामबोनाय मोनब्ला दा जोङो एसेबां उसुबिदा जानाय नङामोन आरो गुवाहाटीनि जि गेस्ट हाउस बिनि कनफारेन्स हलखौ इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि जोङो रिनोभेसन खालामगासिनो दङ दा बेयो उइदिन दिस मान्थ बेयो कमप्लिट जागोन आरो बाकिखिनि गेस्ट हाउसखौ जानो हागौ जों एनादार 6 मान्थनि थाखाय रिनोभेसन खालामनांगोन अबस्थाया मोजां नङा दा बेनि थाखायनो बे गेस्ट हाउसफोरनि गासैबो थासारिखौ मोजां खालामनो थाखाय जोङो कभिड सिचुएसन आरो रिनोभेसन बिनि सायावसो सोनारगोन बर' कसारि अट'नमास काउन्सिलनो गेस्ट हाउसखौ बाहायनो होनाय जादों on what condition either it is on lease or it is भाड़ा
Then, So, next question. then go notary gesture mengenai ada So, itu muncul. Next, question number 2. Honorable MCLA, the Hasan Kusumotari. Honorable Speaker Sir, Honorable House, 28 September 2001, जोंनि सानै एक्स एलडिएफबि बिथांमोनखौ आसाम पुलिसा इनायै गावथारदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। गोबां ससियेल अर्गेनाइजेशन, स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन आरो रायजो राजाफ्रा बेखौ दाबि खालामनानै सोरखारनि खाथियाव आरज गाबदोंमोन जे बेखौ मोजाङै तदन्त खालामनांगौ आरो तदन्त खालामनानै नंगुबै बाथ्राखौ माबानांगौ। তো মই প্ৰশ্ন কৰাৰ আগতে ঈশ্বৰৰ ওচৰত মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ তেখেতসকলৰ আত্মা যাতে ঈশ্বৰৰ ওচৰত ভালে ভালে থাকে আৰু তেখেতসকলৰ পৰিয়ালৰ যি দুখ বেদনা এই দুখ বেদনা ভগৱানে যাতে এই বেদনাৰ পৰা আৰোগ্য কৰে বা ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আৰু ইতিমধ্যে আমি এনচাৰখন পালোঁ। খুব দুখ লগা হ'ল যে তেখেতসকলৰ যিটো এক্সপ্ৰেছিয়া আজিলৈকে দিব হোৱা নাই। মই দুখ প্ৰকাশ কৰিছোঁ আৰু মই আজি আপোনাৰ জৰিয়তে আমাৰ চৰকাৰক অসম চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিছোঁ এই পৰিয়ালৰ যিটো ভিক্টিমাইজ পৰিয়াল এই পৰিয়ালৰ এক্সপ্ৰেছিয়া দিয়াৰ ব্যৱস্থা কৰে আৰু তেখেতসকলৰ পৰিয়ালৰ বাচি থকাৰ কাৰণে দুটা পৰিয়ালৰ দুজন এজন এজনকেই চৰকাৰী চাকৰিত দিয়াৰ ব্যৱস্থা কৰাৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। অকল আমি নহয় আৰু সকলো দল সংগঠনে এইটো দাবী কৰিছে আৰু ইয়াত আজি আমি উত্তৰত দেখিছোঁ যে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত টেম্পৰাৰী ফিক্স পে বেচিছত তেখেতসকলক এংগেজ দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিছে বুলি কৈছে বা আশা ৰাখিছোঁ সোনকালে ফিক্স পে পেমেণ্ট চাকৰি দিয়াৰ ব্যৱস্থাটো সোনকালে কৰে আৰু ভৱিষ্যত প্ৰথমতে ফিক্স পে দিলেও সেইটো আমি প্ৰথমে আপত্তি নকৰিম, কিন্তু তেখেতসকলক শেষে হৈ থকা যিকোনো পষ্টত তেওঁলোকৰ ইলিজিবিলিটি মতে তেখেতসকলক চাকৰি দিয়াৰ কাৰণে আমি BPF লেজিসলেচাৰ পাৰ্টি ফালৰ পৰা আমি এইটো দাবী উত্থাপন কৰিছোঁ যেন সোনকালে হয়। আৰু পুলিচৰ যিটো তদন্ত চলি আছে আমাৰ বিশ্বাস আছে অসম চৰকাৰৰ বা অসম পুলিচৰ ওপৰত আমাৰ যথেষ্ট আস্থা আৰু বিশ্বাস আছে। এই যিটো ইনভেষ্টিগেশ্যন তাতে সোনকালে শেষ কৰি পেলাই খালবিটো বুক কৰে তাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাওঁ। Honorable CM. Honorable Speaker and House, যিটো দুজন ব্যক্তিৰ নাম কোৱা হৈছে তেখেতসকলৰ পৰিয়ালক BTC চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আমি 1 লাখ কৰি ইতিমধ্যে দিয়া হৈছে আৰু দুটা ফেমিলিকে ফিক্স পে এপইণ্টমেণ্ট দিয়া হৈছে, কিন্তু এটা ফেমিলি কিছুমান দলৰ বা মানুহৰ ইনষ্টিগেশ্যনত দিবলৈ অহা নাই আৰু এটা ফেমিলিয়ে আগতে ৰিচিভ কৰিছে। তো ইয়াৰ কাৰণে তদন্ত চলি আছে। তো আমি আশা কৰিছোঁ দ্বিতীয় পৰিয়ালো ফিক্স পে এইটো লৈ যাব আৰু আমি ইতিমধ্যে আলোচনা কৰিছোঁ আমাৰ ইয়াত 3rd grade 4th grade বহুত ভেকেণ্ট পোষ্ট আছে। এইটো ফৰ্মেলিটিজ দ্বাৰা যেতিয়া মানে আমাৰ ইণ্টাৰভিউ দিয়া হ'ব এইটো এডভাৰটাইজ দিয়া হ'ব সেই পৰিয়ালবৰ্গৰ চাকৰিটো ৰেগুলাৰ কৰা হ'ব। Otherwise, Roman Speaker sekarang
लिरनायाव जोंना प्रेसिडेन्टआ बिथाङा बुङो दुखुथिया न'खौनो बिटिसि सरकारा दासिम जेबो खौसेथिफोर होनाय जायाखै होननानै बे एन्साराव फरमेल होदों बेनिफ्राय सार बिथाङा बुंदों जे 1 लाख सासेनो होनाय जाबाय सासेनो होनाय जायाखै होननानै बिनि क्लियारिफिकेसन अफिसियेलि होदों ना बेखौ पार्टिफोरावबो हैखो बेखौ मोनथिनो थाखाय आं हाउसआव स्पिकार सारनि गेजेरजों खावलायदों बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमआ होनाय जादों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायनो बेखौ होनाय जादों आरो साख्रिखौथ' पार्टिया होनो हाया बेखौबो सरकारनिफ्रायनो होनाय जादों मोननैखौबो सरकारनिफ्रायनो होनाय जादों होआखै होननाया होदों होननानै जानांसिगोन नैबे एन्साराव दुखुथिया न'खौनो बिटिसि सरकारा दासिमबो जेबो खौसेथिफोर होनाय जायाखै पार्टिजों होनाय जादों होननायाव क्लियारिटि गैयैनि थाखाय बेखौ सोंफिननाय जादों बेखौ कारेक्सन खालामनांसिगोन होनायनि प्रमाणखौ होबानो जाबाय होमब्लानो बेखौ कारेक्सन नांगौ जिखौ होबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ बाय चेक नाम मा सेंसन लेटार आरो सेंसन जिथु अफिसियेल कपि can produce होनाय जाथोंसै बेखौ उनाव Next, Honorable Minister S. Musari. Question number 5. Managing Speaker, Aral House. Saya मोनसे कुइसन खालामदोंमोन सिगांनि बिटिसिनि सुप्रिम कर्ट 2003 सुप्रिम कर्ट जोंना बिटिसिनि चिफ हिसाबै गाबज्रिनाय जायोमोन दा बर्तमान 2020 बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव CAM होननानै गाबज्रिनाय जादों दा बे गाबज्रिनायजों लोगोसे 2003 सुप्रिम कर्ट 60 कन्स्टिटिउसननि गेजेरजों बे मोनसे संबिजिरारि मर्यादा दंमोन बे बिटिआर जाखांनायनि उनाव बे CAM होननाया बेसेबां माने मा दङ जुक्तिफोर दं बेखौ आं मोनथिनो लुबैदों आरो बे एन्साराव होनाय बायदि आं क्लियार नङा ओंखायनो आं जोंना चिफ बिथांनिसिम आं खावलायदों आरो बेहाय मोनसे 2 नम्बराव दङ जे बिटिआर सुक्ति दफा मथे 5 नम्बर दफायाव बा 5.3 आव लिरनाय जादों साबैसे न'खरनो मेदि पट्टा होनाय जाखो आरो बे एन्साराव होदों बे आयदानि बिटिआरनि बायजोआरिनि सोमोन्दो लोब्बा दं होननानै बुंदों ओंखायनो आं बे बारा क्लियार जानाय आंबो क्लियार जानायखौ लुबैदों आरो बेहाय मोनसे दङ 3 नम्बराव दङ बिटिआर सुक्तिनि दफा मथे 8.4 आव मथे साबैसे मार्टेज फेमिलिनो माने राङारि अनसुंथाइ होनाय जादों बिटिआर सुक्ति मथे बेहाय बुंदों माने 320 न'खरनो होनाय जादों होनना बुंदों दा बे 320 न'खरनो साबो होदोंब्लाबो बेखौ आं क्लियार नङा बबे न'खरनो होनाय जादों आरो बेहाय 4 नम्बराव दङ बिटिआर सुक्तिनि दफायाव थानाय 9.2 9.3 9.4 बेहाय होनाय बायदियै गासै बे दफानि मथे माखासे एक्स एनडिबि सेंग्राफोरनो रिहेबिलिटेसना नांगौ बायदि जायाखै एन्सारनि सायाव आं क्लियार नङा आं बेखौ क्लियार लुबैदों आंनिफ्राय दासिम बिटिआर सरकारा बिटिआर सुक्तिनि 10.1 मथेयै मिरु सरकारनिफ्राय बेसेबां रांखौ जों मोननाय जाखो बिटिआर सुक्तिनि 10.2 मथे दासिम साबैसे बर' जोहोलावफोरनो माने एक्स एनडिपि बा बर' युथफोरनो माने पारामिलिटारि रिक्रुटमेन्ट खालामनाय जायाखै मानो